खुलुमबाय सिनि मीडिया पार्सन दंनो दिनै जों अ जागायाव प्रेस मिट खालामनायनि एकटानो उद्देश्य लाइथांनाय बुसकांनि सालो सिनि बुबाग्रा फाइमानि हेजामाराव अबनिति कायसा कक बेलायनो कतर भाइरेल अंखरका अबनि बागै सिनि बुमा बदल ते सिनि बुबाग्रा हानि महरासनो कक हामजा सित्रा सामानि बागै जों बेलायनो सेलेंगो अबनि बागै बेलायनो कायसा कक अंखरि थांमानि बागै अ तिप्रासा अ सिनि महाराजा ते अ सिनि माफा सिनि बुमा हिंजानाय रक सिनि अ बुमा सं जत्तो आनि निनि जत्तोनि मा हायाके बा जत्तोनि जाति गुसिनो अ जागाव फायै सिनि अ कायसा विजय उत्सव मिसिलंमानि दिनो अ ताकुक अमित देबबर्मा ब जे खोक सित्रा सामानि सिनि बुबाग्रा हायका सिनि बुमा बदलनि बागै अबनि बागै 14 तारिख लाइथानायो सिनि बुमा बदलक थांगै बरनो साका ते बर निजिसय गसिना हाका कायसा प्रेस मिट काहाम के खलायनानि बागै सिनि बुबाग्रा हायका सिनि बुमा बदलनो मापसानानि बागै किन्तु सुंगाम नुकजाक मालिया अबनि बागै तेवैसा जों मियाव थांगा सिनि बुमा बदलक सिनि अकक नकक सावैका बरनो थांगै जे बुसकां लाइथानायो नरक खायलियाबा ताबुक नरक तेवैसा अबनो फिरगै नाहादि अकक सित्रा हामजा सामानो अबनि बागै थांगै सायमानि यागुलो ताबुक फानो बरक नाहै मायाखो ताबुक फानो बरक खलाय मायाखो आनो निजिसय ब कल खलायका अ कल खलायतानि व कक सातानि व ब निजिसय साका आं ताबुक खवाय कमलपुर आमसायो तंगो आं ताबुक फायमांलाक खना फायै प्रेस मिट खावै रिनाय बुमा बदलनि सिगांगो फायै खलायवै रिनाय हिनि ब सामन यागुलो ब तिनि এই যে ताताल कक सावै ताबुक पर्यन्त ब खलायाखो अबनि बागै निंदा जानगो जों अमहायके चालायग्लाक अमहायके इंलायग्लाक नों कयदिनले अमहायके तंनाय जे नों दफानि बागै हामजा सानाय सिनि बुमा बदलनि बागै हामजा सानाय नोंले सुबाबा अमित देबबर्मा अबनि बागै जों ताकुके बुकुक जनो सानानि मुसुंगो जत्तो लुकुरावनो अमहाय बरंनि बागै जों बेलायनो दाति दातिनो जों जास्टिस नांनाय अ जास्टिस जदि मायाखै सिनि कायसा बेलायनो कतर इम्पोर्टेन्ट हायाकेबा जों कायसा सभा ग्लायनो नांसिनाय ते मिया लाइथांनाय सालो जों बिनुद देबबर्मानि फेसबुक पेजबो जों नुखा जे बु तगु खलायका अ बु तगु खलायमानि जागाव नंनि थानि कुनु एविडेंस प्रूफ दे दं आं अम सोंनानि मुसुंगो बिनुद देबबर्मानो त्रिपुरा मथानि उफरेनो जे सावो हामला खलायगा थांगै हिनै किन्तु अम बेलायनो नरक ताताल कक कासारि अमहायके और पुलिस प्रशासन तंगो नायमु थांग जत मीडिया थांजाक तंगो नरक जत नुगुइ मांखना किन्तु अमहाय ताताल बाजे कगनो जों बेलायनो सेलेंगो अमहायके साकाय बिनुद देबबर्मा बेलायनो सायांग लायनाय अमहायसि चिनि कायसा 1 नं विधानसभा केन्द्र जों विजय मिছিল खानाने थांतानि जों खालेका दिनो खायमानि लगेव जों कायसा ब्लेखनो खु खामिया तै जों खनाका ताम खु खामिया खनाका हंका हंकाय अबनो जे अमित देबबर्मानि मुंगै कायसा चिनि बुबागारनो वो जे कक खामिया शिलचा ओइ जे बाबे बो आचार खायका जे बाबे कक सित्रा कक साका आ सामाने तयै चिनि बुरि रक ब्लेखनो अबनो चाजा ग्यांखा सेलें जाखा ब अ जगाव ताम ताम साका हंकाय बुबागारा मुसुक सै बरक कथै बा कथां अबा हायमालारि मानि बरक न जारा थै थानाय बरक न से मालाबारिओ कथां बरक न बाहायके खुमाला कान्दी अबा हायरक चिनि बुबागारानो ब जेबाबे अबा हाय सामानि तै बलेखनो जों चाजाग्लिया ताई आबनि लग लगे ब चिनि बुमा बदलनो ब एमन बाबे खुक सित्रा बाय ब कक साका चिनि बुमा बदलक तंगै मालिया कायसा जों चिनि बुबागारानो बलायखेनो खासुकसा कनो बुफा हायके जों मानि ओइ तंगो अबा हाय मानि मानि जागाव ब बुफा जों जे जागा चिनि बुफा हने जों बनो आशिकेनो जों शर्मान इजोदिउ आ जागाव ब बाहायके बोसा जे बुफा बाय बाहायके थुइमान अ हाय कग्रक सामानि बलेखनो जों सेलें जाखा तै चिनि बुमा बदलङै ब जों आबनो सह्य खायमालिया आ सह्य खायमालिया न जों बिनि नगद थांका 14 तारिख थांगै जों थांगै बरनि बुमा ताई बुमा बिनि बोसाजोक हयते जों थांगै कक सालायका आ कक सालायमानि जराव जों थांगै बनो नगो मानिलिया हायफोरनो नगो मानिलिया फानो जों बनो कक तुसारि काबखा कैसवारन रि काबखा नों जे खुक सित्रा तयै चिनि बुमा बदल ताई चिनि बुबागारा न नों जे कक हामिया बाय नों अबा हायके कक सामानि नों साक बाय थांफायै नों बुमा बदलनि बुसकांगो नों मापसाना नांनाय हिनै सामानि आ जराव ब कायसा साव आव आं बाय थांफायै साफायनाय किन्तु आ कक ताबो करिखा आबो नेक्स्ट बता मोनहै साका आं बाय थांफायै नरंनो जे मापसान मानि
अब इंगिया दा हिसाव जों साका भয়েस मेसेज खायै जोंनि ने माप सानमनो जों कुनु मते फनो गसिना हरमाया नों बाय थां फायै जिनि बुमा बदलनि बुसकांगो फायै नों माप मा सान पाइनाय नि जों बरंना कग्रि काबुखा कग्रि काबुमानि परे जों फाइ पाइखा सुस्त खायनो फाइलाय पाइखा ताइ बिनि बिहि गोसा समय जों सुस्त खाय कक साइ फाइमानि परेओ जों कयेक दिन जों समायना हारि दंखा जेहेतु बनो कक साइ काबुजाकबा जों समय सिमारि काबुजाक देखा जाक समय सीमारी काबुमानि परिप्रेक्षिते जों तामो नुकजाखा जों एकमिया तिनि 20 तारिख जों अबहायनो जों जे बनो साइ काबुमानि अ साइ काबुमानि मते ब कुनु फना जवाब रिलिया ताइ ब बाइथां फाइनोबो जोंनो कुनु कन्टेक्ट खालिया अबनो जों तेउसा साजाग्यांगै जों डेट मते ब कक साजाग्लियांगै जों मिया 20 तारिख 20 तारिख जों जत्त बुमा बदलनो तुयै जों बरंनो नग थांलायका थांलाय माने साथे बरक ताम हनै साका बरंनो जों कक सिंगिका ब जत जों तो 14 तारिख बनो जे जों कक साइ कलांमानि ब तो बाय थां फायै जोंनो माप सानलिया तिनि जरातै जों बनो समय सीमा नि बिसिंतै ब तिनि ब जोंनो बुमा बदलनि बाय थांगो फायै जोंनो ब माप सानानि उथों हनै थाङै साइमानि बिनि बिहिक ताइ बिनि बुमा ताइ बिनि बुफायुं बरनो थां सामानि बर कुनु मते फानो बर गसिमाया ताम कंनो गसिमाया हंका हंकाय बुमानो थाङै सिंगिका निनि चिराय बियां थां बुमा सावो ताबुंनो रेशन मारन कारिउै थांग्रा फुनै साव आर बिनि बुफायुंनो सिंगा हंकाय बिनि बुफायुंबो सावो ताबुंनो सिमना फासिङो थाङो हुनै साव आर बिनि बिहिंनो सिंगा हंकाय ब बिनि बिहिक तामनि सा ब नग सिकरि मियावनो नग करि हिनि साव देखा जाक सिंगर नुकजाखा बरंनि न काइसेसे कक साब जांलायमों कुरै दिने आ जागाव बरक ताम हनै साका गोबांमा भाइराल हामियार अबा हाइके जे बरक जे कारिउै सामानि अम बलेखिनो साया ताताल ब ताताल नि तिनि बरक साका हंगाय आंबो तिनि साना नांखा बरकनो अजुथा कग्रक बाय बरक साका तिनि जे बरंनि नग रक बु तौरक खायका अबा हाइके नरक शुक्रबै लाङै थांगा हनै बरक जे भिडिअ प्रकाश के जे बरबा हाइके जे भाइराल हामिया कारि तंमानि अम बलेखिनो ताताल नरक चिनि लगिवो तंग नाइबो थांतंग बरक इमिडिएटली बरक जोंमै 7टा हयते सारिनि 3टा 4टा जराते चिनि लगिवो तंगजाक बरक नक दे सोबाया बरक अबनि परबनाय जे बरक नक सोबाय हुनै बरक जे ताबुक साहित्य माने अब इमिडिएटली ताताल अम बलेखिनो साया बनि बागैनो आं अबनो सानानि मुसुंगो जे अमित देबरमा जों बाय थां कक सिंलायका बरक गोनां चिनि आदर्श दंगो चिनि आदर्श निति बरक कक सालायका फोन बाय कन्टेक्ट खालेका बिनि बिहिक ब अमित बे कक सालायका ताम कक सालायका हंकाय जों बनो साका नों कुनु जागा थांनानै नांगिया फायदि तिनि जरातेनो ननो समय जों रिउइ दंगो अ जरावनो नों बाय थां फायै तिनि बुरि रंग बुसकांगो माप सान पाइदि हनै सामानि जरावो ब बिनि बिहिक बे कक सालायका आर बिनि बिहिंनो ब कक रियाया आसुम कक रिया अबा हाइके ये बरंनि कक खरक नाम बा खरक बिसे कक मिलिलाया बरक नक काइसाव हंकाय जों तिनि अबनो सानानो मुसुंगो जे अमित देबरमा ब बाय थां लास्ट तक ब बाय थां सावो जे आनि आं बाय थांनो फायै आं सिदै तानाव फायै आं फायनाय आ जराव हंकाय आं नरनो बुसकांगो माप सानायनि साव ताबुक सुक जराव ब जे टाइम रिमानि तिनि दिन 9टा ताबुक तामै तंगो बुजि सिनि एकटा बा दुइटा तामै तंगो ताकसुक जराब फायै बाय थां फायै नुकजाक फाया बनि बागैनो बरकनि जे बाबे बरक जे ताताल साजोगै जे बुमा बदलनि ऊपरे बुइ तगै कलांगो थां माने अब इमिडिएटली ताताल बरक आं मने खायो बरकनि नग जदि बुइ तगैनो जों चिनि बुमा बदल काबै मानु हंकाय जों जे बाबे थांका आफुनो जों बरक नग थुरंनो सबाय काबै मान खामो अतस हर 12टाव बसिक खाबै बरकनि नग सबाय शुक्रबै काबुखा अब तो इमिडिएटली ताताल अ जागाव जों नुक जागोतेब बरकनि जे नग खुक सबाय जे भाइराल खायै जे बरकनि फटो प्रकाश खायै जे फुनुमानि ताइ केसे तंग बरक जे हासपाताल थांलायै बरक जे थांलाय माने अम पुरा ताताल जे जागा बुमानि तंमानि सिकरै बाहायके बरक नाय थांबा आरो हासपाताल थांगै बरकनि जे अबा हायके बुजाका तक जाका खनै बरक साइमान अब इमिडिएटली ताताल तामनि बागै बरक अर
tatal sajaka hangkai ang obana sanani nayo karon ojotha tatal sajwe kono lab niya borong je kokti hangkai je lai thanayo kaisa chini daigya bazaro kaisa chini kaisa omahai gotana goti thangka bahai gotana goti ka hangkai binod debor mane mungoi kaisa chini daigya bazaro nok khamjaka a khamjangmani jagao chak bai thang nok bisingo mum sogoi nok khamjang mase a jagao tamo du sidika ei binod debroma je tipramo thani mungoi borok nok soksai kelango hunoi borok oba haike ei tatal kaisa sajaka tini same to same tini ei omid debroma bo oba haike no bo sonamoi angbude oba haikayoi sonamoi sak bai thangno nijini nok no bangsur khayei hunogoi angbude oba hai khaimano hone oba kaisa tatal se sonamoi borok oba jaga jaga khai tongmani obono sing immediately gosui maya om borok sak bai thangno borok nok no borok no sibai ei system khaine ni nayo sikok যদি শিকক নক সেবাই অঙ্গি থাকা হাঙ্কাই এই শিকক ব দগাতি হাবিয়া জানালতি না হাবো জানাতিব নখরো অবা হাইকে বাহিকে ইঙ্গি মান অবনা সঙ্কো নিমতে গসিওই নাহার গ্লাক অ তাতাল ন বরক রসাওই মানানাই অব o koyek dini bisingono bini o tatalno bojidi gosioi nahari maya hangkai seng chini 24 tarigo seng rasta block lama block seng khainani thangi tongo abani bisingtei o 24 tarikni bisingtei boje tatal suggestion khai tongmani o tatalno rosawma nanai hinise ang buma bodol hoite ang ani saklai ribo beda bahas namujo miya to pro norok bari bodol thangmani borebo norok bai puja go hone kaise peso go no kasa obotei mane norok kono buya obotei sanai black hambai na oro chini jotona chini buri rok buma bodol tongbayo proof botongo chini loge media person botongo naima thangma chini loge tongo bu to tok oba naima thangsono obani proof ri nai